क'क्राझार जिल्ला जिथु आफादा दिनै एबसु नैबे फरायसाफोरनि थाखाय मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' फरायसाफोरखौ कम्पिटिटिभ माइन्ड डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय एबा बादायलु आनजादफोराव बाहागो लानायनि सिगां सांग्रांथि जानो थाखाय एबा मेट्रिक आनजादनि सिगां सांग्रां जानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै जे मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ देग्लाय 10थि खेबनि थाखाय खुंफुंदों। गासै अल आसामाव मोन 18 जिल्लायाव बियो जादों आरो बिनिनो गासै 226 आनजाद मिरुआव बियो जागोन। 14,424 फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों थाखो 9 आरो 10। दा बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय आरो बयनिसिमबो बेस्ट उइसेस आं जासिहरदों। आनजादा जाहाथे मोजाङै मोजां दिनै जायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ फरायसाफोरखौ नि सांग्रांथिनि थाखाय जों बेखौ खुंबोबाय थानाय जादों आरो इयुनाव जों बेखौ दुलाराय बर' फरायसाखौ खुंलांगोन आरो बे आनजादाव जोङो आनजादनि फिथाइखौ जानुवारिनि 2 जानुवारियाव जों होगोन होननानै जों होनाय जादों आरो बे आनजादाव जायफ्रा सेथि आरो नैथि थामथि जों सायख'नाय जागोन आरो सेथिनो जों 20,000, नैथिनो जों 15,000, थामथिनो 10,000 होनाय जायो आरो कनसलेसन हिसाबै जों 7 फरायसाफोरनो जों होनाय जायो आरो बेखौ जों सम मिलायोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालि जथुम्मायाव जों बरायनाय जायो। आरोबाव जुदि मिलायाबा जों आलादायै बेखौ मोनसे बान्था राननाय हाबाफारि लानानै जों बे बान्थाखौ जों गथायनाय जायो। एबारनि आनजादखौ मा रोखोमै खुंनाय जादों? जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आनजादखौ जोङो देग्लाय बांसिन फरायसाफोरखौ जों बाहागो लानो थाखाय जों गोसो होदोंमोन। थांनाय बोसोरनिख्रुइ एसे खम जादों फरायसाफ्रा, हयथ' फरायसानि अनजिमायाबो देग्लाय एसे खम जिहेथु गासैबो जिल्लाफ्रा दिनै बे आनजादाव बाहागो लादों। गासैबो जिल्लायानो आनजादाव बिथांमोना खुंफुंनायाव बयबो हेफाजाब होदों, गासैबो जिल्ला दखरा गासैबो, आरो आनजादा जाहाथे मोजाङै मोजां बारलाङो बेखौल' मिजिंथिबाय। खोब मोनसे गोब्राब रोखोमनि आनजाद नुनो मोनदों जेरै OMR सिटखौ नोंथांमोना जोङो माने गुबुन गुबुन कम्पिटिटिभ आनजादफोराव बेबायदिनो OMR जों जिथु जायो, बेखायनो जोंबो फरायसाफोरखौ माइन्डखौ जों बेबायदिनो मोनसे माइन्डसेट दानो थाखाय जों बेखौ खालामनाय जादों आरो जों मोनसे फोथायनाय बा जों मोनसे एक्सपिरियेन्स जों जाबाय जाय फरायसाफ्रा बे टेलेन्ट सार्च मिरु रोंगौथि सायख' आनजादाव थामहिनबा क्लास 10नियाव बा क्लास 9आव जायफोर टप जायो, टप 3आव बा टप 5आव जाय कनसलेसनाव गोलैनो हायो, बे फरायसाफ्रानो क्लास 9निया 10आवबो बिसोरनो मोनहैफिनो आरो 10आव जाय मोजां रिजाल्ट खालामो बेनो मेट्रिकआवबो बिसोरनो माने जि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होयो 10थि मासि आवग्रिनाय, बेयावबो बे फरायसाफ्रानो 5-6 जन बिसोरनो हाबहैयो। मेक्सिमाम माने बेयाव जाय फार्स्ट थाङो बेनो कमल कुमारावबो फार्स्ट थाङो, बे मोनसे जायो। दा बेखायनो जों बे आनजादखौ जोङो खुंफुंदों आरो फरायसाफ्राबो बेयाव जाय बाहागो लादों बिसोर एसेबाबो एक्सपिरियेन्स मोनसे मोनगोन जों बेखौ मिजिंथियो। सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै नोंथाङा फरायसाफोरनिसिम मा मेसेज होगोन? फरायसाफोरनिसिम आं बेखौनो मेसेज बेखौनो होनो सानदों दि आनजादाव उथ्रिसारनानै बान्था मोननांगौनि थाखायल' नङा, आनजादाव बाहागो लानानै मोनसे एक्सपिरियेन्स बेखौ नायनाया मोजां आरो गावनि रोंगौथिखौ बेयाव नायनाया मोजां। मेट्रिक आनजादाबो हयथ' 1 मान्थ 2 मान्थनि गेजेराव दंबावो, जिथु नैबे आनजादाव बाहागो लानानै गावनि प्रिपारेसना बोरै जादों बेखौ गाव एसेबाबो हमदांनो हागोन आरो बै आनजादनि थाखाय एसेबाबो गोसो होसिननो आं बेखौ मिजिंथिदों आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ बांसिनै आं बाहागो लानो खावलायदों। गोबां फरायसाफ्रानो हाखानाय नङा, मोननाय नङा होननानै बाहागो लायालासिनो थायो आरो गोबां फरायसालिफ्रावबो बिदिनो बिमा बिफाफोराबो गोबाङानो बाहागो हयथ' लाहोआ मोनखानाय नङा होननानै, नाथाय आं बेखौसो खावलायगोन बेयाव बान्था मोनथारनांगौनि थाखाय नङा, गावनि एक्सपिरियेन्सखौ नायनो थाखाय बेयाव बाहागो लानांगौ। आनजादाव बयबो आनजादखौ होनांगौ। जों 30 रांल' जों बेसेन हिसाबै जों लानाय जायो, नाथाय बे 30 राङा जोंनि थाखाय थोआ। अब्लाबो जों कुइसन पेपार बानायनाय बा जों माखासे खामानि मावनायाव एसेबाबो रेहाय मोननायनि थाखाय जों लानाय जायो, नाथाय बे 30 रांखौनो गिनानै गोबां फरायसाफ्रा फैया जों मिथिदों। नाथाय जों खावलायगोन दि फरायसाफोरखौ बाहागो लानो थाखाय माने बांसिनै आरोबाव नेक्स्ट बोसोरावबो खुंगोन, बेयाव बांसिन जाहाथे फरायसाफ्रा बाहागो लायो।